जोङो ओरैनो गायनानै जोङो गायनायल' मोनसे हाबाफारि बे नङा जोंना। जोङो नैबे आंनिनो एरिया हिसाबै बा क्लाबाव मोनसे दायित्व दं हिसाबै जोङो बेखौ गिदिर गोलाव बा फोथांनायसिम जोङो दायित्व लागोन। ओंखायनो जोङो जाहा थाहा जोङो एरियायाव जों गायनाय नङा। ओंखायनो जाय जेराव जोङो रैखाथि होनो हायो जे बिफांखौ जों फोथांनो हायो जों बेखौ जोङो खालामगोन। जोङो नोंथांमोनखौ आङो मिथिहोनो सानो जोङो देग्लायनिफ्राय जागायनानै जोङो देरजासिम जोङो बेखौ जत्न लागोन आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोना मालाबा बे एरियायाव फैयोब्ला बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव नायफिननो हागोन। ओंखायनो जोङो फांसेबो थैयालासे गासिबो बिफांखौ जोङो फोथांनो थाखाय जोङो दायित्व लागोन। मा मा बिफां गायनाय जादों? जोङो नैबे बिफाङाव गायनाय हाबाफारियाव जोङो निम गायनाय जादों, कृष्णचुरा गायनाय जादों, बकुल गायनाय जादों। बेजों लोगोसे जोङो मा होनो खोरमां होनो बेखौ जोङो साइन्टिफिक आं नामखौ मोजाङै मिथिया बेखौ जोङो लकेल हिसाबै खोरमां होनो आरो जाय माने क्रस जोङो गायनाय जागोन जाय बिफांफ्रा जोंनो मोजां साया होयो आरो मोजां बारहावा सोदांनानै होयो बा आबहावा खालामो बेबायदि बिफांफोरखौ जोङो बे रड साइडआव जों गायनाय जादों। आरो जोङो गामि सिङाव जे क्लाबनि हा एसे दं एरिया बाउण्डारि रायजोनि न' बाउण्डारि दं जों बेयाव जानाय लोंनाय बिफां जों बेखौ गायगोन। जेरैहाय जोंनो थाइजौ हरनाय जादों, खान्थाल हरनाय जादों, सफारि हरनाय जादों बा लिसु हरनाय जादों। बेखौ जोङो स्कुल क्लाब आरो रायजो न'आव जों बे जाग्रा फिथाइनि बिफांफोरखौ जों गायनाय जागोन। गासै खयदाल बिफांखौ नोंथांमोना गायदों? जोङो गासै 500ता बिफां गायनायनि दिनै हाबाफारि लानाय जादों।